गिबियाव गासैबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोनखौ खुलुमनायजों लोगोसे फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दा गिबियाव आसाम स्टेटनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बुंनाय नैबे मोनसे क्लिपखौ एसे खोनासंनानै लाग्रो। কাৰ নিষিদ্ধ বিজেপি নগলে জনজাতিকৰণ কেনেকে হ'ব? গভৰ্ণমেণ্ট দিল্লীত আছে বিজেপি, যদি মোদীজীয়ে নাহে জনজাতিকৰণটো কেনেকে হ'ব? এই জনজাতিকৰণৰ প্ৰক্ৰিয়া বহুখিনি পজিটিভলি আগবাঢ়িছে। এইখন অসমতে আমাৰ যিমানখিনি অৰিজিনেল ট্ৰাইবেল আছে আৰু ট্ৰাইবেল মানুহবোৰক ঘৃণা কৰা আছিলে, নেগলেক্ট কৰা আছিলে। ট্ৰাইবেল মানুহ আহিলে কোৱা আছিলে এই শামুক কাকৰা খোৱা গাহৰি খোৱাৰ জাত আহিছে, জংগলী আহিছে বুলি কোৱা আছিলে। এতিয়া আহি এই আমাৰ ট্ৰাইবেল ষ্টেটাছ পাবলৈ কাৰণে ৰাস্তাত ওলাই কিনি প্ৰতিবাদ কৰা, আন্দোলন কৰা আমি দেখিবলৈ পালোঁ। ইমান লাজৰ কথা, একচুৱেলি সঁচাকৈ লাজ লাগিব লাগে। আৰু চিধা কথা, আমি ST ষ্টেটাছ আন্দোলন কৰি আমি লোৱা নাই বা আমি পোৱা নাই, আৰু আমি কেতিয়াও ST ষ্টেটাছ হ'বলৈ নিদিওঁ, চিধা কথা। আৰু তাৰ কাৰণে আমাৰ অসমত যিমানখিনি অৰিজিনেল ট্ৰাইবেল আছে ইউনাইটেডলি ষ্টেণ্ড হৈ পেলাই এক আৱাজ দি যাব লাগিব, চিধা কথা, খোলা কথা পাই। 6 জনগোষ্ঠীৰ ট্ৰাইবেল ভাৰত চৰকাৰে দিবলৈ গৈ আছে, ইয়াত ক'ব লগা আমাৰ একো নাই। BTC হিচাপে আগতেও আমি NOC লিখি দিছে, আৰু যদি নতুনকৈ লাগে আৰু আমি লিখি দিম। কিন্তু আমি কৈছোঁ কোনো ভয় খাব নালাগে, एग्जिस्टिंग অসমৰ যিমান ट्राइबल আছে यहाँ BTC इलाका में और आदिवासी और कोस राजवंशी का जो ST-करण है उसको भी आप जल्दी से जल्दी समाधान करके दीजिए। मानगोनां हाग्रामा महिलारि सारानि नैबे भिडिअआ दा समाव ससियेल मिडियायाव जोबोद गोसारलागासिनो दङ, माने बुंनो थाङोबा ट्रेन्डिं जागासिनो दङ, जेराव जों नुदों जे मोनद' हारिया ST स्टेटासखौ मोननो थाखाय आन्दोलन खालामनाय, प्रटेस्ट खालामनाय बाथ्रा। आरो जाय मोनद' हारिया दिनै ST स्टेटास मोननो थाखाय आन्दोलन खालामदों, प्रटेस्ट खालामदों, बियो गोदान बाथ्रा नङा, नंगौना नङा? दा जोङो बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय मा, जे बे मोनद' हारिनि ST बिनाय हाबाफारियाव जोंनि बर' हारिनि सोरबा बा ट्राइबेल हारिनि सोरबा पलिटिकेल लिडार्सफोरा सिंजों आन्दोयै जुदि थुलुंगा हैखुमानाय माबा मोनसे जुदि बाथ्राफोरखौ जों जुदि संदाननानै मिथिनाय जायोब्ला, बे लिडारा जायखि जाया लिडारानो जायाथों मानो बिनि पलिटिकेल केरियारजों लोगोसे बे लिडारखौ जोंनि ट्राइबेल माहारिनि बिखानिफ्राय सिदा बयकट खालामनांगौ। थोंजों बाथ्राखा, सिदा बाथ्राखा। दिनै जों नुदों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बे भिडिअखौ लानानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ पलिटिकेलि एंगेलनि गेजेरजों स्पेसियेलि माने दायनिगिरि खालामनो नाजाहरबाय थानाय माखासे बाथ्रा बुंनानै फोस्रावनाय गोबां रोखोमनि गोबां नुथायखौ जोङो नुगासिनो दङ। नाथाय दिनै जाय मोनद' हारिया दिनै ST स्टेटासखौ मोननो थाखाय दिनै आन्दोलन खालामदों, प्रटेस्ट खालामदों, बिसोरनि हाबाफारियाव जोंनि ट्राइबेल हारिनि माखासे इन्टेलेक्चुवेल लिडारफोर, जाय माहारियारि आफादनि 2-3 इन्टेलेक्चुवेल लिडारफोर, लोगोसे आदार्स पलिटिकेल पार्टिनि इन्टेलेक्चुवेल लिडारफोर, जाय लिडारफोरा माने गावनिखौल' मोनबानो गोजोनग्रा आखुनि, बै लिडारफ्राबो माखासे गोबां समाव गोबां बाथ्राजों राइटिं पेडआव लिरना हरनाय माखासे बाथ्राफोरखौ जों दिनैयो फोरमान मोनदों, जेराव बुंदों जे बे हारिनो ST हैनो थांनायाव बा ST होनायाव जाहाथे थाखानाय एक्जिस्टिं ट्राइबेल हारिफ्रा जेबो खहा जाया। दिनै नन ST हारिनो ST स्टेटास हैनो थांनायाव जोंनि थाखानाय ST हारिनि मोनथायफोरा खहा जाया होननानै सोर गेरेन्टि होनो? बेनि गेरेन्टिखौ सोर लागोन? जाहाथे माबा मोनसे खहा जायोबा आं गेरेन्टि लाबाय दे होननानै बाथ्रा बुंग्रा सोर लिडार बियो? खहा जाया होननानै गेरेन्टि सोर होग्रा बियो? जेराव ST स्टेटासखौ मोनखांनाय लोगो लोगोनो जोंजों बराबर समान मोनथाय जागोन, अब्ला माबोरै जोंनि थाखानाय ट्राइबेल हारिनि मोनथायफोरा खहा जाया जानो? डेफिनेटली 100% खहा जागोन। बेखायनो
सोरबाया गाबख्रावदोंबा गाबख्रावबाय थानो हो जों मालाबाबो एसटि जानो होआ दानिया फैदो गुबै टपिक्सआव जोंनि बिटिआर ओनसोलनि सिंनि बाथ्रा दै थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उननिफ्राय बांसिनै जोंनि बे बिटिआर ओनसोलनि सिङाव लोगोसे बर' हारिनि बिखायाव गोबां रोखोमनि गुलाय गुजाय थासारिफोरा सोमजिनो गोरलैयैनो सुजुग आरो सुबिदा मोनलांबाय थांनाय 5 बोसोर जेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि नंखाय दोहौजों नाथ्रोद नुथ्रोदै खायदा बोराय बाहायनानै थांनाय 5 बोसोर बिटिसिनि सिएम जालांबाय स्ल'गाना मा शान्ति आरो परिबर्तन शान्तिया जोंहा जायाखै शान्तिया जादों मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि बै साथाम साब्रैसो लिडारफोरा परिबर्तना जादों बै मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि साथाम साब्रैसो लिडारफोरा जुदि थारैनो शान्ति जामारदोंमोनब्ला जों लुबैदोंमोन मानगोनां एनडि ब्रादार्समोननि ए टु जे जेंनाफोरा थारैनो बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों सुस्रांजानायमोनब्ला ए टु जेड गासैबो जुदि सुस्रांजाजोबमारनायमोनब्ला लोगोसे एनडिबिनि गायसनगिरि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि एनडिबि केडार्सफोरा जोबथिसालियाव जोबनानै दङ गासैबो जुदि उदां अख्राव फैनो हाजोबनायमोनब्ला बेनिफ्राय आरो शान्तिसिन जेबो गैलामोन नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन नाथाय नुदों जोङो सोरबाया मानगोनां एनडि ब्रादार्समोनखौ लानानै पलिटिक्स खालामनो नाजादों सोरबाया मानगोनां रन्जन दैमारि सारखौ लानानै पलिटिक्स खालामनो नाजादों पलिटिक्सखौ खालामदों गावनि न'खरनि गावनि सेस्लायावनो नाथाय गुबुनजों नङा गुबुनजों हायाखै आरो दिनैसिमबो जेसेबांखिनि पलिटिक्स जादों गावजों गावनि गेजेराव गुबुनजों जायाखै मिथिगौना गुबुनजों खालामनो हायाखै जेराव जोंनि बे साधारन मोनसे बिटिसि बायदि काउन्सिलाव दिनै जोंनि न'खरनिफ्रायनो मोनथाम पलिटिकेल हानजा दङ बिपिएफ इउपिपिएल आरो गोदानै जोनोम होजानाय एपिपि आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव मोनबैसे आफादफोर दङ आरो गोदाननिफ्राय गोदान आफाद जोनोम होनाय हाबाफारिया दिनैसिमबो जोबनो रोंला नाथाय लाथिख' थांखिया मोनसे गासिबनाबो इउनाइटेड जानायनि बाथ्रा खौसे जानायनि बाथ्रा आद्रा जानानै थानाय थांखि सिमांखौ साक्सेसफुल जाफुंसार होनायनि थांखियै नाथाय लाथिख' आफादखौ जोनोम होयो थाङै थुङै सा ससेयाव गावबा गावनि माखासे दानाफोरखौ मोननाय लोगो लोगोनो खुगायाव दिरुं खाथेबाय स्राय थाबाय बास बेखिनिल' बेफोरबायदि सबब चरित्रखौ जोंनि हारिनि इयुन जेनेरेसननो दिनैयो आसि थुनाय फोरोंलांबाय जायनि थाखाय इयुन जेनेरेसन आरो आपकामिं इयुन जेनेरेसनफ्राबो बे सबब चरित्रखौ लागोन खारन इजि मानिखौ बयबो मोननो लुबैयो जाय इजि मानिनि थाखाय ना हारिनि सेन्टिमेन्टेलखौ दिनै फोजाखांनो हायो ना दिनै गावबा गावनि माखासे क्रेडिट मोन्थायफोरखौ दिनैयो सनमान होनानै गावखौनो गाव मोनसे भेलु खालामनानै लानो हायो बिदिजों जानाय नङा मिथिगौना बिदिजों जानाय नङा दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाय बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै बिजेपि बायदिनि बै दरं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जा बै मानगोनां दिलीप सुखिया बिथांखौ बर' फिसाफोरखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय माहारियारि आफादनि सोर दैदेनगिरिया खावलायदोंमोन देरहाहोहरदोंबो नाथाय देरहाखांनानै बे बिजेपिनि एमपि दिलीप सुखिया बिथाङा बिटिआरनि मोनबैसे दफाखौ मावफुंनानै होखो मोनबैसे दफाखौ मावफुंनानै होखो थांखियाथ' बिटिआर एग्रिमेन्टनि बै माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि थांखिमोन दिनै माहारियारि आफादनि सोर दैदेनगिरिया सोर लिडारा बेखौ खावलायदोंमोन आरो दिनै फिन जोङो 5 बोसोरनि उनाव फैयै मा नुनो मोनखो बे बिटिआर एग्रिमेन्टनि बै माखासे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै प्रटेस्ट खालामनाय आन्दलन खालामनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनबाय आरो जेब्ला 57 दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया दतमायाव जानानै थांबाय बेवहाय भारत हादरनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह बिथाङा बुंलांबाय 82% बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरालायनो मावफुंजाबाय आरो फिन जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजा खुंलांबाय भारत हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा बुंलांबाय 96% आरो जेब्ला दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सबखौ गाजा गोमजायै खुंलायबाय बेवहायबो गाहाय आलासि महरै भारत हादरनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथाङा नुजाथिफैनानै बुंलायबाय जे बिटिआर एग्रिमेन्टनि बै माखासे दफाफोरखौ 96% मावफुंबाय अब्ला दिनै 82% 96% बिटिआर एग्रिमेन्ट दफाफोरखौ जुदि मावफुंनायनि जुदि
जाबायब्ला अब्ला दिनै मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन साननानै नाय 96% 82% जुदि बिटिआर एग्रिमेन्टनि बै दफाफोरखौ जुदि मावफुंबाय अब्ला दिनै मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना मोनसे बाथ्राखौ साननानै नायदो 96% 82% बिटिआर एग्रिमेन्टनि बै माखासे लिरनानै लाबोजानाय दफाफोरखौ जुदि मावफुंमारबायमोनब्ला अब्ला दिनै साधारन 4% नि थाखाय लामायाव ओंखारनानै धरना होनांगौनि मा गोनांथि दङ जेबोथ' गोनांथि गैया आरो गमामायैनो जुदि बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ जुदि इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों लिरना लाबोजानाय मोनफ्रोमबो दफाफोरा इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन बा बिटिआर इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन अब्ला बिटिआर इमप्लिमेन्टेसन जानाय लोगो लोगोनो बिटिआर नि जिथु मेमोरेन्डाम सेटेलमेन्ट बिनि हेडिं लाइनाव लिरनाय जा comprehensive and final solution to the demands while keeping intact the territorial integrity of the state of Assam बे बाथ्राया इमप्लिमेन्टेसन जागोन बाथ्राया बेनो जे जोङो माने बर' हारिया आसाम स्टेटनि थिनानै दाजानाय मेप बाउन्डारिफोरखौ जेबो खहा खालामालासिनो जेबो नष्ट खालामालासिनो बोफ्लेयालासिनो आसाम स्टेटआवनो मिलि जुलि जों रायजो जानोसै कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युशन अब्ला बे बाथ्राया जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जामारोब्ला अब्ला जाय सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनो थांनानै हाजार हाजार बर' जोहोलावजोफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बर' माहारिनि थाखाय बर' माहारिखौ रैखाथि होनो थांनानै दिनै दान होलांबाय बावसोमलांबाय बै जोहोलावजोफोरनि गोथार जिउमानि बेसेना बहा थागोन आरो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बिटिआर गभार्नमेन्ट बुङै रायजो राजाफोरखौ गोदाव सोराव खालामबोनाय माखासे पलिटिकेल डार्टि प्लेन पलिसिफोरखौ जों नुनो मोनदों बिटिआरआ जास्ट फर थाखानाय बिटिएडिनि मुंखौ लिरस्लायनानै बिटिआर लिरना लाबोनायल' बिटिआरआ गभार्नमेन्ट नङा मिथिबायना रायजो राजाफोरखौ एसेबां जाम्बा जाम्बि खालामनो दानाजा जाय रायजो राजाफोरनि मोनफा मोनफा बेसेन गोसा भटजोंसो थांनाय 5 बोसोर खायदा बोरै बाहायनानै बिटिसि काउन्सिल पलिटिकेल रुलिं खालामनो सुजुग आरो सुबिदा मोन्दोंमोन बेनि फिथाइखौ थांनाय 2022 बिटिसि बिसायख'थियाव दान बान्था महरै रायजो राजाफ्रानो फिन होफिनबायबो मिथिगौना दा जोबोद साननो गोनां बाथ्रा हाजार बोसोर जोङो सोमावसारबोखांनायनि उनावहाय थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो बर' माहारिनि बिखायाव माबाफोर अलखदा फैफिनसिगोन नामा फैफिननायनि लामाखौ एसेब्लाबो मोन्दों नामा बेखौ लानानै जोंहा साननो गोनां जोबोद माने बाथ्रा दङ गोनांथि दङ नाथाय मा खालामनो जोंनि बर' हारिनि माहारियारि आफादफोरनि गेदेर बिबानाव थानाय बे माखासे बिबानगिरिफोरा गावबा गावनि दानाखौ दिनैयो उदैयाव थुमना लाखानानै दिनै मिथिब्लाबो मिथिबायदि जानानै थाबाय नुब्लाबो नुयैबायदि जानानै थाबाय थांनाय 5 बोसोराव जेब्ला मानगोनां प्रमद बर' बिथांमोना बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायदोंमोन बै समाव माखासे माहारियारि आफादफोरनि गेदेर बिबानगिरिफोरा माहारिनि जानानै जाय समाव बाथ्रा बुंनांगौ बै समाव बिसोरो फंसेबो खुगासिनानै बाथ्रा बुंनो हादिया मानो बुंनो हादिया नाथाय दिनै माबोरै बुंनो हाखो दिनै माबोरैहाय होस्रिखावनो हाखो बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा दं मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन बेखायनो मोनसेल' बाथ्राखौ नोजोर हो रावबो लिडारखौ फोथायनाङा सोरबा लिडारनि गाबफ्लानानै हस्रि खावनायखौबो नोङो नंथारगौ साननानै गावखौनो गाव दा बावसोम नों बाथ्राखौ खोनासं नों बाथ्राखौ सालिजारिनानै नों बुजिनो नाजाग्रो सैथो नंमारगौ नंमारा नङाब्ला फैयै फिन आरोबाव जोंनि माखासे गोथार बेसेनफोरखौनो बिसोरो सिखाव बदि खावना लांनानै गावबा गाव क्रेडिट गावबा गाव बेसेननि थाखाय दुब्बांबां बिसोरो लांनानै स्रि जाहैगोन आरो जों रायजो राजानि क्रेडिटखौ लानानै बिसोरो गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय बिसोरो इउज खालामहैगोन बेफोरबायदि चान्सखौ जेन जोङो भबिष्यत चान्स दाहोसै आरो फाइनाल मोनसे बाथ्राया जाहैबाय मा जे फैबाय थानाय समाव बे मोनद' हारिनि जिथु एसटि डिमान्डखौ लानानै गमामायैनो जुदि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि होनो थाखाय थांखि लायोब्ला बेनि थाखाय जों बयबो ज' जाजाय जानजि खाफ्रानानै स्टेन्ड जानांगोन
आरो बे समा सोर मा बुंदों सोर मा बुङाखै बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव डिबेट खालामलायबाय थानायनि बियो सम नङा। गतिके हारिनि बाथ्रा फैदों, हारिनि बाथ्रायाव बयबो इउनाइटेडलि ओंखारनांगौ आरो साफ्रोमबो दानि थाखानाय पलिटिकेल लिडार्सफोर जिमान जियानो जा हारिनिफ्राय देरसिन पलिटिक्सनि बाथ्राया गेदेर जानो हाया, हारिनिफ्राय देरसिन सोरनिबा पलिटिकेल केरियारा देरसिन जानो हाया। खारन हारि थाबासो पलिटिक्स थागोन, हारि थाबासो हारिनि मोनफ्रोमबो बिथिङा गोथां जानानै थागोन। बेखायनो हारिनिफ्राय मोनसेबो बुस्थुआ मोनसेबो जिरादा देरसिन जानो हाया। बेखायनो हारिनि थाखाय जों जेब्लायबो स्टेन्ड जानांगौ, जोङो खुगा सिनांगौ, जोङो आवाज होनांगौ। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन? गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।